UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 सिगां समाव आङो 17 बोसोर BPF निनो मेम्बार मावबोदोंमोन ओमफ्राय बेवहाय गोबांथार माखासे जोंनि सिगांनि PCDC लेभेलनिफ्राय लानानै बिसिनि खामानि मावबोनायफ्रा बारा थिग जाबोआखै बे हिसाबै आङो दुखित आं व्यक्तिगत मोनाखै गामि खाथि खालानि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखै माखासे बुस्थुखौ बेनि थाखाय आं दुखित आंबो होजोबनो हायाखै ओरैनिफ्राय हरबासो आं होनो हायो नालाय नैबे बुस्थुनि थाखाय आं दुखु मोननानै आं दिनैनि बे गोदानै नुजाफैनाय UPPL प्रग्रामाव जयनिं जानाय जाबाय जोंनाव 21 जन फैदोंमोन 41 जन ने ओमफ्राय आदै दानि जिथुनाखि बे UPPL सरकारा नोंथांमोननि बे ओनसोलाव माबायदि जेनेबा जौगानायनि खामानिफोर मावदों जेनेबा मावबोखो दा बर्थमाननिखौथ' जोङो नुनो मोनदों माने जोंनि नैबे थांलाय फैलाय लामा बे बुस्थुआवनो बिथांमोननि आखाइजों मावजानाय जादों आरोखि सिगांनिखौ आं बारा माबाबोआखै मोनदांबोआखै मिथिबोआखै बिराद एसे बोरैबा दांख्लें गावसिनि पकेटावल' बिदि खालामनाय जाबाय दिनैहाय आनन्द बिटिनि प्राइमारिनि सिङाव थानाय थाइजौबारि गामियाव 12 नं निसिमानि बिजाथि रनजित बसुमतारी सारजों बेबायदिनो गोबांथार बे ओनसोलनि थागिबिफ्रा जयनिं जागासिनो दङ नोंथांमोनहा नुनो मोनदों नै आं भिडिअनि गेजेरजों एसे देखायनि दे फैदो दे बेनि उनावहाय बिहुला बसुमतारी बिहुला गाननानै लाबो जों फट' थिखांनि ज'नो दे बुंनो नाङादों गाननानै दा बिसोरो गुबुन जायगानिफ्राय फैबाय BPF-निफ्राय दायो UPPL-नि आदर्शखौ मोजां मोननानै जयनिं जाफैबाय आरो ने बे ओनसोलनि गोबांथार थागिबिफोर आरो बसुमतारीनि न'खरनिफ्राय बसुमतारी थांफिनबाय गैला सस्मिता बसुमतारी सस्मिता गयारि फैदो सस्मिता गयारि एमा बसुमतारी बुंथिगिरिनि उनाव आलबिस उराव मालिबिटानिफ्राय बिथाङाबो सफैदों मालिबिटा प्राइमारिनि आलबिस उराव माइदांस्रि बरगयारि दंना माइदांस्रि बरगयारि ओमफ्राय सेखिनिसै जोंनियाव दा नाम मोननाया आरो सोरबाफोर बेयाव नाम लिरनायनि उनाव सोरबाफोर सफैनो हादोंब्ला डाइरेक्ट फैनो हागोन आरो ना थुरुन मोसाहारि ना बिथाङाबो फैनो थाखाय खालामनाय जाबाय थुरुन अन्नानैहाय जायफ्रा दा दिनैहाय जयनिं जाबावगोन UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 UC बर' प्रमोद जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद